आं तिनि फायसबायजाक तिनि अ बासायबारि हाति गानाव आं तिनि फायमान हिंखांखाय थानाय बृहस्पतिबार 26/10/2023 ताखुक बिश्वजित तिनि अ लाहार कटमाव पातिमुं ओंमानि नायदे आसुक लाहार कटमाव बसकांति फाय फेरि जाखा ताखुरो बुखरक बेलाय वानामा सिनचा आसुक लाहार कतरो म आइके फेरजाना कोकदा म आइके मां चिनि बरक फेरजागै सालबात करैया करंसा जा म आइके सालबुरुम बुरुम थै दंगो फेरजागै हाति बारसा सिंगियाखौ चिनि बुखक थैमानि यां हातिमारानि ताखुक बिश्वजित अ पापु करबाय जे माल खुंबाय थुतायै पातिमुं खायजामानि यां उलबनो खय सा खामर हका खय सिन हामनि मयांगै जिबिर हका जिबियो न बिनि लांमा आरिखा जिबिनि कामियो तिनि बि मांक तिनि तुय बनो कास्तो खय पाइलेखे ताखुरो बुखरक बिश्वजित देब्रमा आसुक लाहार कतरो म आइके फेरजागै पातिनानि कगिया ताखुरो बुखरक नरना तिनि फुनुंनाय 26 तारिख बृहस्पतिबार दिन और गाड़ी एक्सीडेंट का बिश्वजित देबरमानो फेर किरांखा गाड़ी नंबर का TR06 2777 रंग साइड फाया कोने फेरया कोने बनो जीवित रांखा खोयत रांगाया कोने जीवित रांखा रे परखाय दहका किंतु आबो परे बो तिनि खाय लांमा चय थाका बिनि ओरवो ठीक ओरवो रंग साइड ओरवो अंगो ठीक बो यांनि फाइ दंगो ओरनो किता yang साइड के थमानि आस yang फाइजिंनि फायो ले ओरो ठीक ओरो फाया कोने बो गाड़ी थुतै जक्का असक साइड तो फाया कोने थुतैका यांनि फाइबानि आश्रमबारि फाइजिंनि फायो स्पीड दंगनो प्राय 100 यामा 80 काय अबो कमफ्राम न 80 स्पीड तो फाया कोने बनो थुतैया कोने तिनि काय बिनि लांमा चय थांगाता हिंगाय बिनि बुमुंखाय पापु कर बुफानि मुंखाय नारायण आश्रम बारिनि सवा दुइटा गथा जास्ट जों दङ र बाजारावनो जों नुक दङ रनो दङ जों अरनो दंमोनि ठीक ओ जागाव मो जुता रो बनि बनि नामला ना ini no juta enggak gari dikai obo itu sunset ram khayo ro oro tam tomani foto yang thana digo yang mo khayo kone oro नदी लामा बसे कटवात बसे पास है लामा खजामानि गै तो चुंनो खजाका आंनो खजाका आस आंगा समयो गै नौनि फाइमानि यां दुगानो थांगै दंमानि आ समयो अटो स्पीड फाइ दंगो बिनि उकुलगो दुइ तीनटा बाइक बो फाइ दंगो बनो रुफ्रेगे इनके आंगा समयो नाहारै टंका समयो चिनि दा बिश्वजित यांनि फाइ दंगो यां एकदम पार्किंग नि बिसिंगो न माने ड्रामबो दंगो जे बिन बुसकांगो ड्रामनि बुसकांगो काय दा बिश्वजित ऑटो एमन स्पीड ऑफ फाइका बोजो आयंगो सिकोइना नांगोबा यांगो फाइया कने बनो थुताइमान परे दा बिश्वजित थांगे ड्रामबो बारि रिवे कने क्लाइ खाथिंगिवो ऑटो आमन परे yang बुसकांगो ऑटो दंगो आ ऑटो व नुगलिया बो स्पीड ऑफ थांगे चेरमा वर थांगे लंबैखा एकदम खूब सीरियस जों खजाइतलांखावरनि खय थामानि लगे न बनो रेफर खाइरो का जिबिओ बां नतलाङै थांगो हुइलान सिमि लास्तु आंनो टंका हाति मो जागानि बुमंका पश्चिम बासाइबारि साबदा काइसा चिंगियाखौ नायदि तेमासा बरक थिपाइखा मो चिनि चिनि बरनो सबता काइसा जे खनिया बरक तामो प्लेन खाइगा साइमिया चिनि बरका थुइमां दंगो जोंथ बंने हाय चिनि तो जों प्लेन करेब्ले बंग तो प्लेन बो सबता काइसा खनिया चिनि बरका थुइमां जि दंगो मो पुतुके खाबिनायबा मो सोला मा थालायनाय दाबो लुकरो मो ना सिं दंगो केरंनि बखाक्तै बोसोक बकराक माजरारि न ओ फेनाय ने बुमंखा पापु कर हायनो फेया नामो पिरिप्लान तंगिमानो ताखुरो बुखरो साल बात करया करंसा जागा वाचिन बरक फेजागै थै दंगो लांमा आरि जागै दंगो बेले वानमा सिनचा नाय तंगा बागै जतो ताखुक ते बुक संनो हामबाय।